जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट रेलवे प्लेटफर्मावहाय वेलकाम खालामनाय जाबाय आरो जोंनिफ्राय रोजा रोजा नोंसिनिसिम साबायखर थाबाय आरो गासिबो जोंनि बर' बिमा बिफा जाय गोसो गुदुङै जोंखौ बे हान्जा सुरनायाव आरो बे दिल्ली प्रग्रामाव जायफ्रा फारसेनिफ्राय मरेल सापर्टनिफ्राय लानानै रांखावरि बायदिसिना हेफाजाबै जोंखौ मदद खालामनायनि थाखाय जोङो जोंनि बनसुनिफ्राय जानानै रोजा रोजा हामबाय होननायखौ जासिहरनाय जाबाय। जय बनसुनि बनसु लं लिभ जय बर' बिमानि दिनैनि दिनाव माने दिल्लीनिफ्राय फैफिनबाय बड'लेण्डआव दिनै रायजो राजाखौ बे भिडिअनि गेजेरजों मा आपिल खालामनो सानो फैबाय थानाय समाव? गिबियाव रायजो राजाफोरनि बनसुनि जानानै गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर होदों आरो जे फैबाय थानाय समाव जोंनि बनसुखौ बा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि सोमावसारनाय बेखौ हेफाजाब होबाय थागोन होननानै जों बनसुनि जानानै आसा खालामदों आरो जोंनि जि दिल्लीयाव मोनसे ब्रैथि खेबनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय बेखौ फ्राय जोंनि भारत सरकारा पजिटिभ नोजोरजों नायदों जों बेखौ मेसेजखौ मोनबोदों। थिग बेबायदिनो सम आरो बोथोरजों सोलायबोबाय थानाय लोगो लोगो जों बड'लेण्ड सोमावसारनायखौ साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनहा गोबानानै लागोन बा बड'लेण्ड सोमावसारनायाव बारसोमगोन होननानै आं बनसुनि जानानै आसा खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि दिनैनि जे दिल्लीनि राजथावनि बे मा होननानै भारतनि जे राजथावनि दिल्ली बाहाय जन्तर मन्तराव जे बड'लेण्ड ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे रांखावरि हेफाजाब होनानै जोंनि प्रग्राम बा सोमावसारनायखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं साफ्रोमबो अनसुंथाइ हरगिरि बर'नि माखासे साननो हनो गोरों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होयो आरो बेखिनियावनो आंनि सुंद' बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनिनो माखासे फरायसा फरायसुलि आरो बेजों लोगोसे जोंनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सेन्ट्रेलनि आरो डिस्ट्रिक्टनि बनसुनि वार्कारफोर बिथांमोनसिम आं दिनैनि जे मा होनो दिल्लीयाव जि जोंनि मोनसे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड दाबिनायनि जि मोनसे सोमावसारनाय बेखौ जाफुंहोनायाव बाहागो लानायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर होयो। बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ आं गासै बर' रायजो राजानिसिम फोरमायहरनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि जि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां जोंनि आलादा रायजो बेखौ जोङो जे दिनै ब्रैथि खेब हिसाबै जों ब्रैथि जेनेरेसना जों दाबिनो थांदों बा दाबिनानै जों दिल्लीनि जि जन्तर मन्तराव जों मोनसे सोमावसारनाय जों मोनसे हाबाफारि जों लानानै दिनै जों रिटार्न जाफैफिनबाय। दा बे जाफैफिननायाव जों मोनसे गोजोननाय मोनबोदों जोंनि जि गोजामसिन जि दाबि सा सानजा भारतनि जि गोजामसिन दाबि होननानै बुङोबा जोंना बे मोनसे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बा जोंनि बर'फोरनिनो आलादा रायजो। दा बेयाव गोबां जोंनि भारत सरकारनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय अफिसियेल आरो माखासे मिनिस्टारफोराबो जोंखौ फ्राय पजिटिभलि मेसेजखौ हरदों। बिथांमोना बुंदों नाजाबाय था सानसे मोनगोन। दा बेफोर खोथाखौ लानानै आं रायजो राजानि जोंनि बर' रायजो राजाफोरखौ मोनसे मा होनो मोनसे गोख्रों मेसेज हरो जाहाथे रायजो राजाफोरा डाउट गैयाजासे सन्देह गैयाजासे जोंनि ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गोसो गोरबोजों बावसोमनानै बाहागो लायो जों बेखौनो बुंहरो। मेसेजआ बेनो मा होननानै बुङो रायजो राजाफोरा दिनै गोबां माखासे स्टप जानानै थानायनि थाखाय बे बिटिआर सुक्तिनि उनाव गोबां माखासे बड'लेण्डनि जि मोनसे सोमावसारनाय बे थाद'नायनि थाखाय गोबां कनफिउसाव दं। दा बे कनफिउस थायालासे जों बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो बनसुनिफ्राय जानानै जाहाथे ब्रैथि खेबनि बड'लेण्ड सोमावसारनायाव खुनु गोसोआव आघात लायाजासे फैयो आरो बनसुआ ओरैबायदि मोनसे माबाखादों बा सानखादों जाहाथे बे जि ब्रैथि खेबनि सोमावसारनाय बेनो जोंनि बड'लेण्ड आलादा रायजो मोननायनि मोनसे जोबथा सोमावसारनाय जों बेखौ बुङो। खम समनि गेजेरावनो दाजानायनि आसा दं नामा? खम समनि गेजेरावनो दाजानायनि आसाया जि मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव जि मोनसे पलिसि जे जों नुबाय थादों 2025नि जि सिगां सेन्ट्रेलाव बा भारतआव मोन जि रायजो सोरजिनायनि बाथ्रा
जों बे मोनजि रायजो सोरजिनायावहायनो जोंनि बर'लेण्डखौबो जों सोफाजाबनानै जेनिखि जोंनि बर'लेण्डआ सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोजामसिन दाबि बे दाबिखौ जों सोफाजाबनानै जाहाथे 2025नि गेजेरावनो जोंनि जि दाबि बर'लेण्ड सेपारेट स्टेट बा आलादा बर'लेण्ड रायजो जों बेखौ मोननो हागोनखौ जों आसा खालामो बेखौ खम समनि गेजेरावनो जागोन होननानै